सनितपुर जिल्ला एबसुनि बानजायनायाव बातासिपुर मिलन हाइ स्कुलनि बे गेवलां फोथाराव मेट्रिकनि जि सेथि थाखो उथ्रिसारनाय आरो बिनि जिखिनि टप 10 जिथि फरायसाफोरखौ सिलेक्सन खालामनानै जि बरायनाय आरो बे गुनगोनां सोलोंथाइनि जि मोनसे मावथांखि आरो सोमावसारनायनि मोनसे एजेन्डा बायदियै बेखौ मावफुंदों, बेयाव बाहागो लानो फैदों आरो गोबां फरायसा फरायसुलि गार्जेन बिथांमोना बाहागो लादों। दुलाराय बर' फरायसा आफादा सोलोंथाइखौ बिथा खालामनानै आरो बर' बिजोंनि गुन गोनां सोलोंथाइ लाबोनांगौनि थाखाय जोङो 100 मोनसे स्पिडआव खामानि मावगासिनो दङ आरो बे रिजाल्टनि उनाव जि जि बिथिङाव जोङो लेपसेसफोर नुदों बे बिथिंखौ नोजोर बोनानै बर' हारिनि बर' न'खरनि बा बर' बिमा बिफानि साफ्रोमबो गथ' गथाया जाहाथे जिउआव आस'खान्दा जाया, खुनु कारनाव फैमाल जाया, खुनु कारनाव फेल जानो गोनां जाया आरो बिथांमोननि जिउखौ दानांगौनि थाखाय मटिभेसन आरो काउन्सिलिं होनांगौनि थाखाय आरो बिथांमोना थाखोआव फैनानै मोजाङै सोलोंनायनि गेजेरजों जिउआव जाहाथे मेट्रिक आरो हायार सेकेन्डारिखौ मोजां रिजाल्ट खालामनो हायो आरो जिर' माने फेल बे मोनसे एजेन्डाखौ लानानै एबसुनि नेक्स्ट लेभेलनि इनिसियेटिभा जागोन, हाबाफारिया जागोन। सोलोंथाइखौ गारनानै खुनु बिकल्प लामा गैया। मोनसे देश, मोनसे समाज, मोनसे हारिनि इसिङारि आरो बायजोआरि बेखौ दानांगौनि गुबै बिथिङानो जाबाय सोलोंथाइ। आरो जेखौ महात्मा गान्धीया बुंदों, बिथाङा बेसिक इडुकेसननि खोथा बुंदोंमोन, तालिमनि खोथा बुंदोंमोन आरो दिनै भारतआव उदांस्रिनि उनाव राष्ट्रिय शिक्षा निति दिनै आरम्भ जाबाय। मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि रिजाल्टआ नेशनेल इडुकेसन पलिसिनि आधाराव देग्लाय डिक्लेयार जादों। बर' मिडियामा थाखो 11सिम सफैबाय, फैगोन बोसोराव क्लास 12 आर्टस, बेनि उनाव साइन्स आरो कमार्स जागोन। दा बे बिथिंखौ लानानै जोङो गोसो होनानै खामानि मावगासिनो आरो मिजिंथिदों दुलाराय बर' माहारिनि इयुनखौ गासै बिथिङाव सोलोंथाइ जि मोनसे जोंनि जावरिखांनायनि जि मोनसे आबहावा बेखौ जोङो लाबोनो हागोन। बे मोनसे आत्मबिस्वासजों जों हाबा मावगासिनो दं। स्कुल प्रभिन्सियलाइजनि खामानिया अलरेडि 10था कलेजखौ प्रभिन्सियलाइज खालामनायनि जे मोनसे प्रक्रिया बे जोबलांबाय। एनादार जिखिनि जोंहा प्रभिन्सियलाइजेसननि खामानि दं, higher secondary, high school, LP आरो माखासे थाबोनाय कलेजफोर, बेयो कड अफ कन्डाक्ट जोबखांनायनि उनाव आसाम सरकार बिटिआर काउन्सिल रायलायनानै बेनि नेक्स्ट लेभेलनि खामानिखौ जों फुरायै मावनांगोन। खारन बर' मिडियामनि भेन्सार स्कुल, बर' मिडियामनि सरकारि स्कुल आरो बे लेभेलाव जोंनि फोरोंगिरिनि आंखाल, इनफ्रास्ट्राकचार आरो गोबां जायगायाव दाबो नांगौ बायदि साफिसियेन्ट टेक्स्ट बुक सफैयै बे खौरांफोरा जोंनियाव दङ। दा फोरोंगिरि थिसननांगौ, टेक्स्ट बुक मोननांगौ आरो जोंनि स्कुलनि इनफ्रास्ट्राकचारखौ बानायनांगौनि बेलायाव सरकारा राइट टाइमाव राइट पलिसि लानानै खामानि मावनांगोन आरो बे लेभेलाव खुनु कम्प्रमाइज गैया। जि लेभेलसिम जोङो जोंनि खोथाखौ बुंनांगौ, दाबि होनांगौ आरो फोरोंगिरि थिसननायनि थाखाय जि पर्यायाव रायलायनानै फोरोंगिरि बिख'नानै लाबोनांगौ बेनि खामानिखौ मावगोन। सनितपुर आरो बिश्वनाथआव जिफोर ECS centre मोननाय जादोंमोन बेयाव फोरोंगिरि ट्रान्सफार आरो माखासे जादोंमोन, बेनि माखासे जेंना जेंसिखौ जों नुनानै नुदों आरो 4 जुननि उनाव कड अफ कन्डाक्ट जोबनायनि उनाव जोङो बेनि जेंनाखौ सुस्रांनो हागोन आरो बेयाव sufficient number of teacher appointment होनो हागोन होननानै जोंहा फोथायनाय दं। थारैनो बे जोंनि थाखाय साननो गोनां बिथिं आरो बे बिथिङाव जोंनि गार्जेन, समाजनि सांग्रां सुबुंफोर, फोरोंगिरि बिथांमोन, बर'नि माहारियारि आफादफोर, थुनलाइ आफादानो जा, एबसुआनो जा, गासै जोङो ज' रायलायलायनानै बर' मिडियामनि जि भेन्सार स्कुल, बर' मिडियामनि सरकारि स्कुल आरो बर' मिडियामनि प्राइभेट स्कुल, गुबै खोथायाथ' जाहैबाय जे बर' हारिनि सुबुं अनजिमाया जोनोमनि संखिया खमायदों, बेखौ लानानै जोंनि स्टुडेन्टनि माने संखियाबो गोबां जायगायाव दिनै खम जालांदों आरो जिखिनि जोंहा गथ' गथाय जोनोम जायो बिथांमोना जेब्ला स्कुलाव थांनो सम जायो। 3 बोसोरनिफ्राय बा 2.5 बोसोरनिफ्रायनो नार्सारि बा प्रि नार्सारियाव होयो। बेयाव अंगनबादि सेन्टारफ्रा प्रपारलि क्लास जाया आरो क्लास जायैनि थाखाय थोंजोङै प्राइभेट स्कुलाव होयो। बे बर' मिडियामनि UN academy, बाथौ सोलोंसालि बा माने ब्रह्म धोरोमारि गौथुमफ्रा सालायनाय स्कुलानो जा बा गुबुन गुबुन स्कुल बा इंराजि मिडियाम स्कुलानो जा, आरो जेब्ला नार्सारि प्रि नार्सारि लेभेलाव प्राइभेट स्कुलाव माने माने जि लार्निं अबस्थायाव एडमिसन होनो गोनां जायो, अट'मेटिकेलि बे प्राइभेट स्कुलाव जोंनि गथ' गथायफ्रा कन्टिनिउवासलि क्लास 1 2 3खौबो कन्टिनिउ खालामो। आरो बेखौ नोंनि न' गामिनि स्कुलाव बा न' खाथिनि स्कुलाव सरकारि स्कुलाव लाबोफिननाय जाया। दा बेखायनो जुदि अंगनबादि जि मडेल अंगनबादि सेन्टार गायसननायनि मोनसे सरकारा जि मोनसे इनिसियेटिभ लादों, अलरेडि गायसनबाय, बे मडेल अंगनबादि सेन्टारा ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्टआ सालायो। बे ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्ट सालायनाय अंगनबादि सेन्टारखौ जुदि इडुकेसन डिपार्टमेन्टजों मार्च आप खालामनानै सोलोंथाइ बिफाना बेखौ जुदि कमप्लिटलि सालायोब्ला उननि समाव बेयाव प्रि नार्सारि बा माने नार्सारिनि सिगांनि बा क्लास 1नि सिगांनि लेभेलनि क्लास आरो बेयाव टिचार लोगोसेनो बे टिचिं लार्निं मेटेरियेल टेक्स्ट बुकफोरखौ होयोब्ला थारैनो गथ' गथायफ्रा ओनसोलनि गामिनि बर' मिडियामनि जे मोनसे सरकारि स्कुल बेयावनो फरायनो थाखाय खाबु मोनगोन आरो बेयाव एनरलमेन्टआबो बांगोन। खारन सोलोंथाइया जेरावबो एखे, बे गावबा गावनि आत्मबिश्वासनि खोथा। गोबां जायगायाव जोङो कुवालिटिखौ नायगिरनानै मोनसे कम्पिटिटिभ माइन्डसेटखौ नायगिरनानै गार्जेना गावबा गाव चयस खालामो आरो बेयाव चयस खालामनायखौ रावखौबो बादा होनो हाया। खिन्थु जोंनि सरकारि स्कुल भेन्सार स्कुलाबो थांना थानांगोन, प्राइभेट स्कुलाबो थांना थानांगोन। बेनि मोनसे सावरायलायनानै उननि समाव हारियाव जाहाथे खुनु स्कुलानो थैनो गोनां जाया आरो स्कुल थैनायनि थाखाय मार्च खालामनायनि जि पलिसि, 11,000 स्कुला थैबाय, बर' मिडियामनि स्कुलखौबो मार्च खालामनो नागिरदोंमोन। खिन्थु बर' मिडियामनि स्कुल थैयोब्ला टिचार एपइन्टमेन्टआ खमायगोन, फारसेथिं जोंनि खाथियावनो फरायनो मोननायनि स्कपआ जोंहा खम जागोन। बे बिथिङा सिरियास आरो बेखौ नोजोर होआलासिनो जुदि जोङो आवगायलाङोब्ला जोंनि बर' मिडियाम बा जोंनि सरकारि स्कुल भेन्सार स्कुल जे जोंनि गामियाव न'खरावनो दङ, बिनि भबिसतआ खिन्थु बारा मोजां नङा। आरो बे बिथिंखौ लानानै गोबां मानसिया सिरियास नङा, खोथायावल' बुङो खिन्थु खामानियाव गोबाङा सिरियास नङा। आरो बेखौ लानानै जोंहा सावरायनांगौ आरो आवगायनांगौ आरो थांखि लानांगौनि बिथिं दङ होननानै आङो बुंनो सानो।